बावैसो रुंसारि जानानै थांनाय अरुन नार्जारिनि जिउमाया थांनाय 10 एप्रिल शुक्रबार बारायाव जे रुंसारि जानाय बिथां गेदेमा देंखोगिरि जोबोद मिलौदो देंखो बोनो हानाय हाग्रा बिथां अरुन नार्जारिया जे जोंनि बे मुलुगनिफ्राय आनज्रायलांबाय हरखाबै। दा बिनि जोंनि समाजनि नेम बायदियै जे दसा गारनाय 10 दिनजों बेखौ खालामखांबाय दाखालि 19 एप्रिल खालि। दा फैगौ 26 तारिखआव बा 26 एप्रिलावहाय बिथांनिनो जोबथा बिदाय बा सारादु जानो गोनां दं। दा बेखौ बे सारादुखौ खुंफुंनो थाखाय बिथांनि जिउमाखौ जों बेसेन होनानै मुलुगाव बयनोबो फोसावनो थाखाय मिथिहोनो थाखाय जे बिथाङा हारिमु मुलुगाव जिहेथु गोजोमबोनाय आरो बिहोमा होबोनाय खामानि मावबोनाय बिनि थाखायनो जोंनि हारिमु दुलाराय बर' हारिमु आफादनि लोगो लानानै दुलाराय बर' साहित्य सभा बे मोननैजों सिन्था खालामलायनायनि गेजेरजों माने जेरैबायदि जानांगौ बिनिफ्राय देरसिनै एसे लार्ज स्केलावहाय बेनि सारादुखौ खुंनो थाखाय जे सिन्था सरसा बे खालामनायनि गेजेरजों दा खुंफुं आफाद हिसाबै दानानै होजानाय जों माने सोद्रोमा चेयारमेन आं श्री जगेश्वर ब्रह्म आरो बेवहाय कनभेनार हिसाबै दाजानाय बर' साहित्य सभानि वान अफ नेहाथारि बा सेक्रेटारि बिथां सहेन नार्जारिमोन ना सहेन बसुमतारी आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिथां सुसिल हाज'वारि आरो जों दुलाराय बर' हारिमु आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथां बिजितगिरि बसुमतारी आरो जोंहा जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि मानगोनां बोसोनगिरि आरो चिफ इन्सट्राक्टर बिथां रहिन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे गोबां नुजाफैनाय आरो न'खरनि जोंनि आदा अरुन नार्जारिनि गासै न'खरनि फेमिलि मेम्बार गावनि आंगो बिसिजों लोगोसे फिसाजो फिसाला आरो बेवहाय दिनैहाय जोंनि बाथ्राखौ फोसावनो थाखाय जोंनि हांख्रायनायाव नुजाफैनो हानाय जोंनि मिडिया पार्सन नोंथांमोन। दा गिबियावनो आङो खुंफुं आफादनि चेयारमेन जानानै नोंथांमोननो आरो जोंनि न'खरनि आरो रायजोनि जानानै नोंथांमोननो साबायखरजों लोगोसे बरायबाय। जथुमनो बा बेफोरखौ फोरमायनो गोनां जादों बेखौ आं एसे आगोलाव बुंबाय जे बिथाङा जोंनि सासे बर' हारिनि जोबोद गोसोआव लाखिथाव आरो सिबिजाथाव खुलुमजाथाव सासे देंखो मुलुगाव देंखोनि राजा देंखोनि सम्राट मिलौदोनि राजा बेबायदि मोनसे गुन गोनां जायखौ जोङो रायजो राजाफोरनि साननाय हनायनि गेजेरजोंहाय रायजोफ्रा बिथांखौ देंखोनि अलंबार होननानै बिमुंबो होबाय। दा गतिके बे देंखोनि अलंबार बिथां अरुन नार्जारिखौ जाहाथे बिथांनि आत्माया सोरगोआव आलो गोजोनै इसोरनि खाथियाव जायगा मोननानै जाहाथे जोंनि बर' हारिखौ जाहाथे जेब्लाबो गोथां महरै गावनि मावलांनाय बिमायाबो जाहाथे जोंनियाव अमर हिसाबै थांनानै थायो आरो बिथांखौ जेब्लाबो जोंनि इयुन जोलैफ्रा इयुन जोलै आफ्टार इयुन जोलै जेनेरेसन आफ्टार जेनेरेसन बिथांखौ जाहाथे गोसोखांनो हायो बा बिथांनि मावनाय मावखिन्थिखौ माने संदाननानै गावबा गाव लामायाव बा समाजनि बे हारिमु बिथिङाव जाहाथे गावखौ जौगाखांहोनो हायो आरो हारिखौ फेहेरनायाव मदद होनो हायो। बिनि थाखाय जों बेखौ फोसावदिंनाय बा एसे गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारिजों बेखौ सारादु हिसाबै खुंफुंनो जिहेथु लादों बेवहाय जोङो दिनै बयबो रायजो राजा हारि आरो हारिमु अनसुला बा सिबियारि बिथांमोनखौ जों दिनै खावलायनो थाखाय बे मोनसे दिनै माने मिडियाजों जोङो मोगा मोगि जादों बा आरो आइ आफा रायजो राजाखौ जोङो खावलायनो आखायाव लादों। बेनो जाबाय फैगौ 26 एप्रिल रबिबार ना रबिबार बे समाव जोङो सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजा खुंनो लादों। जेरैहाय हाबाफारि हिसाबै फुङावहाय आलासि रिसिपसन खालामनाय आरो जयग' होनाय आरो बिथांखौ हमेज होनाय बिबार बावनाय आरो बेजों लोगोसे
बे गेदेमा अरुन नार्जारिनि बागैनो बिथांनि मावखिन्थि बा बेकग्राउन्डनि सायाव मावलांनाय कन्ट्रिबिउसननि सायावहाय जाहाथे मिथिनाय जोंनि गेदेमाफोरा फंसे फंनै बाथ्राजों सावरायनाय मोनसे सावरायनानै जोंनि मिथियै रायजोफोरखौ मिथिहोयो बेनिखायनो सावरायग्लांनाय मोनसे प्रग्राम लादों आरो बेनिफ्राय रायजो राजाखौ जाहोनाय मोनसे जाहोनाय लोंहोनाय मिरामिसब्लाबो मिरामिस आमिसनिथ' खोथा गैया ओंखाम जानाय खालामदों आरो बेनिफ्राय मोनाबिलियावहाय जोङो अरुन नार्जारिनि देंखोजों सोरजिजानाय बे आलायारन सिनेमाखौबो जोङो मोनाबिलियाव दिन्थिनायनि खाबु लादों बा बेखौ दिन्थिनो नाजादों दा बेबायदिनो माखासे गोनां गेदेमा मानसि सुबुंफोर फैनायनि गेजेरजों आरो बिथांमोननि सावरायनायनि गेजेरजों एसे मेहेरगोनां जागोन बेनिखायनो जोंनि गासै हारि आरो हारिमुखौ मोजां मोनग्रा रायजो राजा आरो जोंनि गुबुन गुबुन गौथुम बा जातीय संगठन आफाद जेरैहाय जोंनि दुलाराय बर' हारिमु आफाद बर' साहित्य सभा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसन आरो बर' रेडिअ एन्ड टेलिभिसन आर्टिस्ट एस'सियेसन आरो आइजो अनसाय आफाद आरो ओरैहाय बर' समाज आफाद गावबुरा समाज आरो ट्राइबेल संघ आरो राइटार्स एकाडेमि आइजो राइटार्स एकाडेमि आरो गोबां मख'थ्र'नो हायै जोंनि हारियाव जायफोर दल संगठन जाथिनि हाबा मावग्रा बिथांखौ मोजां मोनग्रा हारि सिबिग्रा बयखौबो दिनै आङो खुंफुं आफादनि जानानै खावलायहरो जे जाहाथे बेवहाय दान्दिसे बै दिनखालि नुजाफैनानै गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो बिदिनो श्रद्धान्जलि बिथांनि सावगारियाव बा बिथांनि सोरगोआरि मोनसे फट'आव बा सावगारि ना सावमु बे सावमुआवहाय बिबार बावफैनो थाखाय बयखौबो खावलायहरनाय थाबाय आरो लोगोसे बेजों लोगोसे जोंनि जायफोर गेदेमा जायफोरखौ जोङो स्पेसियेल इनभाइटेसन होदों बिथांमोनखौबो जाहाथे दान्दिसे सम होनानैब्लाबो बेवहाय नुजाफैनानै जाहाथे बिथांनि आत्माखौ गोजोन होनो थाखाय बारनैसो बा बारसे बिबार बावफैनो थाखाय बयखौबो खावलायहरनाय जाबाय आरो जाहाथे आसा खालामो बै दिनाव नोंथांमोनहा बयबो लैहोर फैनानै जोंनि बे सानसेनि हाबाफारियाव बाहागो लानानै जोंखौ आरो न'खरनि गासै सोद्रोमाफोरखौ जाहाथे गोजोनग्लाय होयो बेखौनो आङो खुंफुं आफादनि जानानै खावलायनाय थाबाय जाहाथे नोंथांमोनहा बयबो अननानै गासिबो आफादाव थानाय बा मिडिया पार्सनानो होन बा गुबुन रायजो राजा बा आफादनि सोद्रोमा बा मावथि बिथां दैदेनगिरिफोरानो होन बयबो जाहाथे मिथिनाय लोगो लोगो हानायमानि गावनि खामानिखौ बा समखौ दोनथ'नानैब्लाबो बेवहाय नुजाफैनो हायो बेखौनो आङो जोबथा खावलायनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय आरो बयनिसिमबो आंनि गोरबोनि खुलुमनायखौ जासिहरबाय गोजोन्थों।